Nah. Robin aja nih. Robin. Betul busuk aja. Tel counting ya. Agar tolong pertama kamu bukan mana. Tren di sini sih kamu makan tidak. Tren. Bisa kerja tadi. Ya sulit bilang. Rabi, belum pakai nih Rabi. IKT every year 2023 every year no 23rd August no best klai statehood demand de abno organize klaio 2009 ni simi sini thangjak late NC Deborma Sorgio NC Deborma bini netrite jong প্রত্যেকটা বছরনো স্টেটহুড ডিমান্ডে এক সময় আগরতলা অষ্টবল ময়দান এক সময় খুমুলুংনি হেডকোয়ার্টার এক সময় जों দিল্লি যন্তর মন্তর অম হাইক্লাयै তাকলাইবাই হিংকাंखाय 15তম স্টেটহুড ডিমান্ডে अबनि प्रग्राम लायजाकनाय ताकलायनि अ प्रग्राम ना हैना हाय जों भारत हाकतननि दिल्लीनि जंतर मंतरनो ताकलाय बाहायनाय स्टेटहुड डिमांडे आबनो पालायनानि बागै दिनै 18 तारिख आगस्ट 2024 ताबुकनो आगरतलानि बादारघाटनि रेलवे स्टेशनाव सिनि डेलिगेट पार्टीनि प्रत्येकटा डिविजन कमिटिनि प्राय 32टा डिविजन कमिटी दङ 32टा डिविजन कमिटिनि सिनि যারা डेडिकेटेड पार्टीनि যারা वर्कार बा सक्रिय कर्मी बरमनो तीनो दिल्लीनि जंतर मंतरनि प्रोग्रामनो सक्सेसफुल खालामनायनि बागै ताबुक आगरतलाव ट्रेन कानायनि बागै दियारं लायजाक ताबुक अलरेडी 5टा बाजै दं 5टा बिसनो बारा आगरतला रेलवे स्टेशन बादारघाटनि हयते दिल्ली उद्देश्य रवाना रानाय प्राय सिनि और फाइसा फाइजाक जों सिनि ऑफिस सेक्रेटारिनि बिसिंते जों रिपोर्ट मानखा प्राय 200 नि कासाकासि 200 डेलिगेट्स सिनि
त्रिपुरानि हयते थांलाय दंगो बे दिल्लीआव तंसबनाय सिनि गोबां सिख्ला रक बा स्टुडेन्ट रक बरकबो जों बायबाक्सा फोरोंफैनाय जोंनियाव प्रग्रामाव सिनि नेशनल फेडारेशन फर निउ स्टेट अब सिनि ऑल इंडिया बेस कैसे ऑर्गेनाइजेशन दंगो अब सेपारेट स्टेट एवरी स्टेट नि जरा सेपारेट स्टेट साननाय रकनो ते कैसे प्लेटफॉर्म खाजा दंगो सिनि नेशनल फेडारेशन फर निउ स्टेट आरोनि सिनि नगराई रक बा गेस्ट रक बा चीफ गेस्ट रक बरक दिल्ली नि जंतर मंतर 23 आगस्ट जोंबाय बाक्सा सलिडारिटी बरक जोंबाय बाक्सा मानजा फायनाय जोंना समर्थन फायनाय बे जोंना चुबा फायनाय अनि बागै बरनाबो जों इनभाइट जाक दंगो निमन्त्रण फायजाक दंगो सिनि दाख्लैनि प्रग्राम 23 जों जुदा खालायै त्रिपुरा हास्टेबो 23 जों खरांनो सिनि त्रिपुरा हास्टेनि लुकुरक बाक्सा साबताम होनाय जे त्रिपुरालेण्ड साननाय रक आलादा राज्य दाबि खालायनाय रक बियां थांबायखा तामनि सानलिया आइ सुटरे दंख गरैखा अमहाय गोबां अपोजिशन जरा पलिटिकल पार्टीनि लिडार्स दंनाय रक त्रिपुरा हास्टेबो दंगै अमहाय सिनि उपर बा सेपारेट स्टेट साननाय रकनि उपर अमहाय क्वेश्चन खालायमानि न जों हायना हायते एसिया सिनि मुभमेन्ट नि रिसिंथि खालायै सिनि प्रग्राम नि रिसिंथि खालायै जों तैबो त्रिपुरा हास्टेनि लुकुरकनि खानिवा मेसेज होनानै बागै अब शुद्ध शॉर्ट टाइम नि बागैया आईपीएफटी आसायमानि नट फर शॉर्ट टाइम नि बागै बा शुद्ध पावर नि बागै बा शुद्ध क्षमता नि बागै आईपीएफटी आसायमानिया लेट एनसी देबमा बिनि नाहरमाव बिनि वन शॉट मा ते बिनि कक कसारि कलांमानि अबनो जों सक्सेसफुल खायनानि बागै अंडर सिने भारतनि संविधाननि आर्टिकल 2 and 3 दारावा जेहेतु आलादा राज्य दाबि अंनानि चान्सेस दंगो संविधान तो अब आं बसनामिया बा त्रिपुरा सरकार बसनामिया बा त्रिपुरानि पलिटिकल पार्टी रकनि लिडार रक बसनामिया बा त्रिपुरा सान नेतारनि बिसिंगो बसनामिया भारतनि संविधान जेब्ला भारत स्वाधीनता आंगो आपनि परनि सिमाने भारतनि संविधान स्नांदागो और संविधाननि मुताबिकनो सिनि अस्तित्वनि साथे सिनि दफानि साथे एडिसिनो 6 शिड्यूल एरियानो जों आर्टिकल भारतनि संविधाननि आर्टिकल 2 and 3 दारासैनो सेपारेट स्टेट खालायनायनि बागै अपनि बागै যতক্ষণ পর্যন্ত সিনি সেপারেট স্টেট ফুল প্লেজার স্টেট ইয়াथा পর্যন্ত आईपीएफटी अ इस्यु नतुयै कन्टिन्यू सिनि मुभमेन्ट जों खालाय थांनाय त्रिपुरानि जत लुकुरकनो लगे तैनो अपनि बागै तिनिनो अ उद्योग मेमोरेन्डाम दं सिनि सेंट्रल गवर्नमेंट सिनि यूनियन मिनिस्टर होम ऑनरेबल होम मिनिस्टर अमित शाह जिनो जों एड्रेस खालायै मेमोरेन्डाम सबमिट खालायजाकनाय बा प्राइम मिनिस्टर नो एड्रेस खालाय जों मेमोरेन्डाम सबमिट खालायजाकनाय जों डायरेक्टली बरक फेस टू फेस मालाय अपना बरकनि सेक्रेटारि नि बिसिंथि फनो जों सिनि मेमोरेन्डाम नो जों कलेक्टिव सेंट्रल गवर्नमेंट नि जरा टप जरा मिनिस्टर दंनाय रखै थानायबा सिनि अ मेमोरेन्डाम नो फोसाबनाय जों 2009 नि सिमि कन्टिन्यू अवश्यनि ताबुक कतालिया भारत सरकार ने थानिबा बुरुं मेमोरेन्डाम सौहैजा राज्य सरकार ने थानिबा बुरुं मेमोरेन्डाम सौहैजा गवर्नमेंट ने थानिबा बुरुं मेमोरेन्डाम सौहैजा त्रिपुरा हास्टेनि जत लुकुरकनि बुकुगोनो त्रिपुरालेण्डनि आवाजबो सौहैजा अब ताबुक कतालिया अबनो जों कन्टिन्यू खायलांनानै बागैनो दाख्लैबो हायनो दिल्लीनि जंतर मंतर सिनि मुभमेन्ट खालायजाकनाय त्रिपुरालेण्ड स्टेट फर डिमान्डनि प्रग्राम